हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों फागुन बोथोराव। बे मिउजिक भिडिअआव नोंथांमोना फाव खालामनाय नुनो मोनगोन। फारियै उत्तम सपना आरो भूमि। बे मिउजिक भिडिअ कोरियोग्राफ खालामदों बिजय। एमइउआव दं हिमानि। डिअपि पोस्ट प्रडाक्शनाव दं मृगंगा। बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों निजम आरो जिनि सना। लिरिक्सखौ होदों मिनिं। टिउन आरो मिउजिकखौ होदों बिरानजान। सल'गोफोर, बे मिउजिक भिडिअआ बीएम फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों बावैसो अफिसियेलि रिलिज खालामजाबाय। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना नायनो थाखाय नेनानै दंमोनब्ला बीएम फिल्म प्रडाक्शनाव थांनानै नायहैनो हासिगोन आरो लोगोसेनो फुल भिडिअनि लिंकखौबो डिस्क्रिप्शनाव होनानै दोननाय जाबाय। बेनिफ्रायबो नायहैनो हासिगोन। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। थेंक इउ।